नायाबा हेलौ लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जादों जोंनि जायगायाव दैबाना जादों। बे दैबानाखौ नोंथांमोननो देखायनोसै। जोंनि भिडिअनि गेजेराव बेसेबां दैबाना जादों आरो मार ना मोनदों। सोरबा सोरबा 2 किल' लागै मोननाय जादों। मार लाङि सादों इयाव। गासैबो लाङियानो गोजा नै, गासैबो लाङियानो गोजा। लाङि जोंनिया नै खबाया नायानो खमथार। आधा फवासेल' मालायफोरा खिसिगा मोनदों, जोंनिया गैथारा। बे मानैसोदो दहाय मोननाय मानैसोदो जों ओरैबायसा डेन्जार मैगंजों संनानै जाहैगोन। जाय बुस्थुआनोखि मेसेङावसो मोनो बे मैगंखौ। हाग्रानि थास' बेदर, बे हाग्रानि थास' बेदरखौ मेसेङाव जावना दोनदो। बे जावनानै दा दोननानै दा दैज्लाङाव जानो होनना दोन्दोंमोन आरो बेखौ दिनै दैज्लाङाव जानोसै। दैज्लां माने ओमफ्राय नाजों संसै आरो। नै औवा मानि लोमजोब्बाय, आलि सालि नुला। सोरनिबा माइया थब्ल'जोब्बाय। गैला, लोमजोब्बाय। मा जाबावगोन दा। माइ गायनायफोराबो थांजोब्बाय। सोरनिबा माइ गायनायफोरा थांजोब्बाय। नैबेखिनियाथ' दंबावो, मालाय थब्ल'जोबाखै, बाय बासिनाखा दोङो। फुरा बानपानि लोमजोबदो। लोमनाय बानपानि जाजोब्बाय। माइ गायनाया थब्ल'जोब्बाय। आलिमानि लोमनानै फैजोब्बाय। बानपानि जादों जोंनिथिं, मार बानपानि। दैबानाजों दैबाना जाजोबदो। हा? बेयाव बोरै सागोन नोंलाय? हागोन, बोहैलांजोबगोन। ओइनो माइ गायनायफोरा थब्ल'जोब्बाय। ओइ गोजानाव साबा नांगोन। ओइनो लोमजोब्बाय दैया। नायदो नोंथांमोना दै, जोंनि जायगायाव लोमनाय दैखो। बेसे दै लोमदो। सोरनिबा माइफोरा लोमजोबलांबाय। बेसेबां दुखु जादों सोरहाबा। आं गायथ'वाखै दिसुनै। दा मालाय गायनायफोरानो दुखु नांदों आरो। मा खालामनो उपाय गैया। दै बानायाबो जानानै होबाय। मालायनि गायनायफोरखौ दुखु खालामफानांसिगोन आरो। मा गामसा गानलायो? रेडिटेपथ'। दैया आं थांनो हागोन ना हाया? जानजिसे बायदिया। हा? नोंलाय मानो मबाइल लानो? बख'ब्रा। ज्राव खोलैबा मा जानो? भिडिअ खालामनायाव मार बानपानि जादों। मार नाबो मोनदों जोंनिया दै बानायाव। दुब्लि गंसेया लाङि। ओइ जोंनिफ्राय नायग्रो। बे गैखाया दे, इयाव गैखाया दे, नांखायाखै। थब्ल'बासो जलदबनो। ओइ जाबोरखो गारा मानो? मारो जेखौ ओरै फानबाय थायो? जे थिखांना नायनो रोङा र' मानसियालाय। एखेबारे दैया बानपानि लागाव। मोनद'? सिंग्रा ना गोदोर नामा? ओइ न'आवबो लोमजोबनोसै। सानि लामायाबो लोमजोब्बाय दैबाना जानानै। सिख्लाफोरा मिनिसोबायलै। मार दै लोमदो हाखराबो। लामा मानि लोमजोब्बाय जाहानिया।
नाय लोगोफोर थास' बेदर हाग्रानि थास' गोसोमनि बेदर सायगासिनो दोङो जोंहा नै दैज्लांबाबो हाग्रानि थास' गोसोमनि बेदर जानायदो नाजों नोंथांमोना सोरबाफोर जानो लुगैदोंबा खोन्थाहर दंबावो आरो जानो हागोन मालाबा नाय लोगोफोर थास'आ बेसे दंबावो नै जाग'नो हानाय नङा दंबावसोयो जायनियाव सायगासिनो दोङो नै सायगासिनो ना दोङो र' लाङियाव ना मोननाय दा मार दैबाना जादों ना बे दैबानायाव दा लाङि सानायजों ना मोननायजों माने लाङिनि नाजों जागोन आरो सायगासिनो दोङो नोंखौसो नुगासिनो दं सायगासिनो दोङो थास' नै सेखादो मार सायदों जानो लुबैथारदों मेसेंनि थास' बेदरखौ दोनदोंमोन थास' गोसोमनि बेदर बेखौनो सायगासिनो दोङो माने नै न' सिङावसो सायदोना बारा मोजां साफा नुवाखै थास' बेदरखौ टर्च लागायना होदो जा हिन्जावा साफा नुदो नै हिन्जावा सायगासिनो थास' सायग्राया मार जागोन खोमा मानसिया खारै ओंख्रि जागोन नादो सानजारिफोरा खारदै ओंख्रि जायो थास' बेदरखौ ना होनानै गलपेराफोरा मा जायो मा होनो गोखै मैथा थास' बेदर